लोगोफोर नोंथाङा थारैनो निउसखौ नुबाय जानांगौ 80 टन बमनि बे 80 टन बमखौ 80,000 किलोग्राम बमखौ बबेयाव गारदों इजराइला आरो बे गारनाय जायगायाव मा डेस्ट्रय जादों बेखौ नोंथाङा नुबाय जानांगौ बेखौनो आं नोंथांनो एसे हिन्ट्स होनो थाखाय लाबोदों लोगोसे बेन्जामिन नेतान्याहुआ UN जेनेरेल एसेम्बलियाव माबायदि बाथ्रा बुंदों बेनिबो नोंथांनो आं फंनैसो बुंनो नाजागोन 80 टन बमखौ बबेखानि ओरैबायदि मोनसे जायगायाव होदों जाय जायगायाव हेजबुल्लाहनि सेन्ट्रेल कमान्ड सेन्टार दंमोन आरो बैहाय सैयद हासान नासरुल्लाह सबसे गोजौसिन कमान्डार जायखौ जोङो मा बुंनो हागोन हेजबुल्लाहनि गाहाय होनना बुंगोन आरो बै हेजबुल्लाहनि गाहाया सैयद हासान नासरुल्लाहया जिउ जोबदों जायनि सायाव 80,000 किलोग्राम दैट मीन्स 80 टन बम होनाय जादोंमोन गासै 800 रकेटखौ बेवहाय स्ट्राइक खालामनाय जादोंमोन आरो बेवहाय मा सिस्टेमाव बै बिल्डिंखौ डिस्ट्रय खालामदोंमोन बैहाय गोजौ बिल्डिं दंमोन गासै 6टासो बिल्डिंआ बेवहाय डिस्ट्रय जादों माने जों जाबायदि खौरां नुदों बेबायदिबा मा जाय मोनसे बिल्डिंआव हासान नासरुल्लाह दंमोन बिनि सोरगिदिं 6टासो बिल्डिंआव बहाबा रकेट माने एसेम्बलि जादोंमोन बहाबा मिसाइल बानायनाय जादोंमोन बहाबा बायदिसिना हाथियार दंमोन बबेबा जायगायाव माने कमान्ड सेन्टार खालामनाय जादोंमोन सोरगिदिं मोनफ्रोमबो बिल्डिंखौ गिबियाव डिस्ट्रय खालामनानै खारग'नानै लामाखौ गैया खालामदों बिनि उनाव बांकार ब्लास्टार बमनि हेफाजाबै जाय मोनसे बिल्डिंआव हासान नासरुल्लाह दंमोन बेखौ टटेलि डिस्ट्रय खालामनाय जादों टटेल 80 टन बम बेवहाय गारनाय जादों गासैखौबो लानानै आरो 80 टन बम बेरनाय जायगायाव मा थागोन नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय जायनि जाहोनाव हेजबुल्लाहनि गाहाय हासान नासरुल्लाह सैयद हासान नासरुल्लाहया जिउ जोबदों बे जाबाय मसादनि मोनसे ट्रिक्समोन मसादनि मोनसे बुद्धिजों बेखौ एटाक खालामनाय जादों जेन बोरैबा खारग'योबाबो खारग'नाय बायदि खारनाय लामाखौनो होथेजोबनानै होदों बमजों ब्लास्ट खालामनानै 6टा बिल्डिंआ हाजों समान जायो आरो बै बिल्डिंनि मोनसेयाव दंमोन हासान नासरुल्लाहया नोंथाङा बयबो नुदों इरानखौनो बुं मुस्लिम कान्ट्रिसफोरखौनो बुं OIC कान्ट्रिसफोरखौनो बुं आरो लोगोसे बेल' नङा हेजबुल्लाह बुंदों बेनि फिन साजा लानाय जागोन नाथाय नोंथाङा बयबो मिथिगौ जानांगौ निउसाव नुदों जानांगौ हेजबुल्लाहनि गासैबो टप कामान्डारफोरखौ बुथारजोब्बाय गासैबो टप कामान्डारफोरा इजराइलनि आर्मिनि आखायाव जिउ जोबजोब्बाय प्रिएम्पटिभ स्ट्राइक गिबियाव प्रिएम्पटिभ स्ट्राइक जादोंमोन प्रिएम्पटिभ स्ट्राइकआव माखासे टप कामान्डारफोरनि जिउ जोब्बाय माखासे सान्थ्रिफोराबो जिउ जोब्बाय बिसोरनि फाइटार्सफोराबो जिउ जोब्बाय माखासे रकेटनि गुदामफोरा डिस्ट्रय जाबाय माखासे मिसाइलनि गुदामफोरा डिस्ट्रय जाबाय बेनिखायनो जों मिथिनाय बायदिब्ला 1 लाखनि खाथि बिसोरनाव रकेट दंमोन नाथाय बै 1 लाखनि खाथि जुदि रकेट दंमोनबा बिसोरो माब्लाबा 200 माब्लाबा 300 माब्लाबा 100 माब्लाबा 50टा बा माब्लाबा खालि थाङो बेबायदि रकेट इजराइलनि सायाव एटाक खालामनायखौ जों नुनो मोन्दों जाय 50टा 200टा रकेटजों इजराइलखौ जेबो खालामनो हाया नोंथांमोना मिथिगौ आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेम बेखौ लाखिजोबखायो बेनि ओंथिया जाहैबाय गिबियाव जे प्रिएम्पटिभ स्ट्राइक खालामदोंमोन इजराइला बेवहायनो बिसोरनि मेक्सिमाम हाथियारा डिस्ट्रय जादों जायनि जाहोनाव बिसोर रिटालिएट खालामनायाव फेलें जादों हेजबुल्लाहया आरो हेजबुल्लाहनि गासैबो टप कामान्डारा टटेलि सेवहांगार जोबस्रांजोब्बाय थैजोब्बाय आरो बेबादिनो इराना हुमखि होदों नाथाय इरानखौ बेन्जामिन नेतान्याहुआ UN जेनेरेल एसेम्बलियाव जे लेक्सार होदों बेवहाय मा बुंदों नोंथांमोना जुदि निउसखौ नायदोंबा नुदों बिथाङा बुंदों जे आली खामेनेया जाबाय सुप्रिम लिडार होनना बुङो बेखौ इराननि सुप्रिम लिडार आली खामेनेखौ मोनसे बाथ्रा बुंदों नोङो इराननि जायखिजाया जायगायाव थाया मानो नोंखौ जोङो नागिर दिहुननो हागोन स' इराननि जेरावबो थानो नों खारग'आ इराननि मोनफ्रोमबो पइन्टआनो मोनफ्रोमबो बिन्दोआनो मोनफ्रोमबो जायगायानो इजराइलनि मोनहास'नायनिफ्राय गोजानाव नङा बेबायदि हुमखि होदों जायनि जाहोनाव आली खामेनेया थाखमानो गोनां जादों गावनि लकेसनखौ चेन्ज खालामनो गोनां जादों आरो मोनसे बाथ्रायाव नोंथांमोना नुदों मोनसे अद्भुत काहिनी बे काहिनिया जाबाय हासान नासरुल्लाह थैनायनि थाखाय जोंनि इण्डियानि सासे आइजो जम्मु एन्ड काश्मीरनि बिथाङा जाहैबाय महबूबा मुफ्ती बिसोरनाव दा इलेक्सन जाबाय थादोंना दा बियो मा इलेक्सन केम्पेनिं खालामथ'आनो दिनै बेबायदि बुंनानै लादों हासान नासरुल्लाहनि थाखाय थारमाने कन्डलेन्स खालामदों दुखु मोननाय फोरमायदों आरो OIC कान्ट्रिसफोरनि माखासेयावनो हासान नासरुल्लाहनि नामाव मा खालामगोन कन्डलेन्स खालामगोन साननै सानथामसो राष्ट्रीय हादरारि दुखु सान फोरमायगोन
बा फालिगोन आरो इरानाव सानब्रै सानबासो बेबायदि लाखिनाय जागोन गुबुन गुबुन हादराव सोरबा सानसे सोरनिबा साननै बेबायदि मा दुखु सान फालिनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय रावबो हादरा इजराइलनि हेंथायै बाथ्रा बुंनो हायाखै आरो इजराइलखौ एटाक खालामनो थाखाय फैनो हायाखै मानोना इजराइला जाबायदि गिलु बालु डेस्ट्रय खालामदों हेजबुल्लाहखौ आरो हामासखौ बेखौ नुनानै बै हादरफोरा गिनानै फावसायदों आं बेखौनो बुंगोन स' इजराइलनि जि दम इजराइलनि जि स्पिरिट इजराइलनि जि मसाद बै मसादा जा रोखोमै गावसोरनि सुथुरखौ फोजोबस्रांदों आरो आइडिएफखौ सापर्ट खालामदों आरो आइडिएफनि बेबायदि प्रिएम्पटिभ आरो गिख्रंथाव हरखाब गिलुबालु एटाक खालामनायाव जाबायदि सुथुरा साननोबो चान्स मोनाखै बेखौ नुनानै बै हादरफ्रा थारैनो गिदों इउएन जेनेरेल एसेम्ब्लियाव गावनि लेक्चार सेसनाव बेन्जामिन नेतान्याहु प्राइम मिनिस्टार इजराइला मोननैसो बाथ्रा बुंदों बिनि मोननैसो बाथ्रानि मादाव आं बुंगोन मोनसेया जाहैबाय इराना निउक्लियार स्टेट जानो थांगासिनो दङ स' इरानखौ निउक्लियार स्टेट जानायनिफ्राय जों डिले खालामबाय थादों इजराइला नाथाय बुहुमनि गासैबो हादरा बेखौ जोथोन लानांगौ बिथांनि इंगित ओरैबायदि जेन इराना निउक्लियार स्टेट जानाया इरानखौ मन्स्टार होननानै बुंदों इरानखौ साव होननानै बुंदों बिथाङा इराना जाबाय मोनसे मन्स्टार आरो माखासे मन्स्टारखौ सेभेज मार्डारारफोरखौ क्रिएट खालामदों माखासे प्रक्सि क्रिएट खालामदों बिनिखायनो इरानखौ जेसेबां हायो थाबैनो कन्ट्रल खालामनांगौ डमिनेट खालामनांगौ बा बिसोरखौ मा होबथानांगौ बेबायदि बिथाङा बुहुमनि हादरफोरखौ मा रिक्वेस्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों स' मन्स्टार माखासे क्रिएट खालामदों आरो बिथाङा बुंदों दासिम इजराइलनि सायाव बै अक्ट'बराव जानाय जाथायनिफ्राय दासिम इजराइलनि सायाव 8,000निबो बांसिन रकेट स्ट्राइक खालामबाय मिसाइल ड्रनजों स्ट्राइक खालामबाय आरो बेनि थाखायनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय इजराइलनि मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय बेबादि दावहा नांनो गोनां एयार स्ट्राइक खालामनो गोनां बा बेबायदि मोनसे मावफुंनो गोनां जादों जायनि थाखाय माखासे सुबुङा जिउ जोबदों नोंथाङा थारैनो बुजिदों बे जाहैबाय इजराइलनि मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय मावनो गोनां मोनसे बिबान बेखौनो बिथाङा फोरमायदों आरो बेल' नङा जाबायदि हुथिखौनो बुं हामासखौनो बुं हेजबुल्लाहखौनो बुं जाबायदि इजराइलखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेनि थाखायनो बेबायदि मावनांगौ बाध्य जादों आरो बिथाङा इरानखौ मोनसे हुमखि होदों जुदि नोङो एटाक खालामबा स्ट्राइक खालामबा आंबो नोंखौ जोंबो नोंखौ फिन स्ट्राइक खालामगोन बेबायदि बिथाङा बुंदों स' इरानखौ थोंजोङै हुमखि होदों आरो सुप्रिम लिडार आली खामेनेइखौ बुंदों जेराव थाखोमाबाबो नों खारग'नो हाया बेबायदि बिथाङा बुंदों देट मिन्स बेनि अर्थ जाबाय नेक्स्ट टारगेटआ हिजबुल्लाया जोबस्रांनायनि उनाव नेक्स्ट टारगेटआ जागोन इरान स' इराननि जि निउक्लियार फेसिलिटि बेखौथ' डेस्ट्रय खालामगोन आरो ओरैबायदि आं बुंनांगोन इराननि जि सुप्रिम लिडार आली खामेनेइ बेखौ फोजोबस्रांनासो नागारगोन निस्सय इजराइला बिथाङा इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्ब्लियाव जाबादि बिथाङा मोनसे मेप दिन्थिदों मोनसे नङा मोननै मेप दिन्थिदों मोनसे मेपनि जाबाय दा ब्लेसिंस ना बेबायदि मोनसे मेप नुदों आरो मोनसेया जाबाय दा कार्स माने बिथाङा दा कार्सआव ओरैबायदि फोरमायनो नागिरदों बुहुमनि हादरफोरखौ UNG न जेनेरेल एसेम्ब्लि बेवहाय बिथाङा मेपखौ दिन्थिनानै बुंदों कार्सआ जाबाय इरानजों क्रिएट खालामदों कार्स माने मा नोंथांमोना मिथिगौ साव स' इरान लेबानन इराक सिरिया आरो येमेननि पार्ट जाय पार्टआव हुथिया दखल खालामदों येमेननि गासैखौबो दिन्थियाखै बिथाङा येमेननि मोननैसो पार्ट जेराव हुथिया डमिनेट खालामो बैखिनि ओनसोलखौ बिथाङा दिन्थिदों कार्स होननानै साव होननानै दिन्थिदों आरो बेयो जोंनि जि इण्डियान ओसन आरब लैथोनिफ्राय भुमध्य लैथोनि गेजेराव मोनसे सावनि लामा बानायनो नागिरदों बेबायदि बिथाङा बुंदों देट मिन्स इरानजों क्रिएट खालामनाय गासैबो प्रक्सिखौ लाफाजोबनानै बेफोरखौ साव होननानै बुंदों आरो ब्लेसिंआव मा बुंदों बिथाङा ब्लेसिंआव इण्डियानिफ्राय जागायनानै इण्डिया सौदि आरबिया इजिप्ट सुदान इउनाइटेड आरब एमिरेट्स बेखौ दिन्थिदों आरो लोगोसे जर्डान बेखिनिखौ बिथाङा बुंदों मा ब्लेसिंस होनना बुंदों मानोना बेखिनि हादरनि गेजेरजों माखासे पाइपलाइन थांगोन बेखिनि गेजेरजों माखासे मोजां बिजनेस सोलिगोन बेनि गेजेरजों मा अप्टिकेल फाइबारनि बाथ्रा बुंदों बिथाङा बेखिनि गेजेरजों पेट्रलियामनि पाइपनि बाथ्रा बुंदों स' गोबां रोखोमनि मोजां बिजनेसा बेहाय जादों आरो बिथाङा बै इरानजों सामलायजानाय बै हादरफोरखौ
कार्स बा साव होनना बुंनायनि मोनसे जाहोनखौ बिथाङा ओरैबो बुंदों मानोना बै हादरफोरा बै जि माखासे चेनेलफोरनि गेजेरजों गिब्राल्टारखौनो बुं स्ट्रेट अफ हार्मस जि लायामोन नोंथांमोना बै गासैबो जायनि गेजेरजों माने जाहाजखौ बारलांनाय जायो जेरै तुर्कीनि गेजेरजोंबो मोनसे थाङोना नोंथांमोना बेखौ नुदों स' बै ओनसोलफोराव गासैयावबो जेंना जेंसि माखासे बिलियन ट्रिलियन खहा खालामनायनि खामानिखौ मावदों इराना बेनिखायनो इरानखौ कार्स होननानै बुंदों बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा थारैनो नोंथांमोना नुदों आरो बिथांनि जि लेक्चार बे लेक्चारखौ बिथाङा इंराजिजों गोबां ओरैबायदि लेक्चार होदों आरो बिथांनि मेगनाव इसेबो मिन्नाय गैया माने बहुत टेनसनाव थानाय बहुत सिरियास मुडआव बिथाङा दङ दिनैसिम दावहा जाजेननिफ्राय बिथांखौ खनसेबो आं मिन्नायखौ नुवाखै आरो बिथाङा UN जेनेरेल एसेम्ब्लियाव जायबायदि लेक्चार होदों बै लेक्चार होनायाव जाय टनजों बाथ्रा बुंदों बिथाङा ओरैबायदि बुंनांगोन जोङो इजराइला फाइटिं मडआव दङ इजराइल इज अन वार माने इजराइला दावहा मडआव दङ माने वार मडआव दङ बेखौ आं बुंगोन स' बेनिखायनो नेक्स्ट टार्गेट बे इरान जानो हागौ इराना निउक्लियार स्टेट जानायनि सिगांनो बै फेसिलिटियाव डेस्ट्रय खालामनाया रोखा मानोना इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्ब्लिनिफ्राय जाय हुमखि होदों इजराइला बेथ' थारैनो मोगथां जागोन स' कार्स आरो ब्लेसिंसआव इन्डियानिफ्राय स्टार्ट खालामनानै होदों स' इन्डियाखौ बिथाङा बाख्नायदों बेखौ बुंगोन सौदि आरबिया इउनाइटेड आरब एमिरेट्स नाथाय बेवहाय काटारखौबो लाफायाखै नोंथाङा नायबा नुगोन काटारखौ लाफायाखै स' काटारखौ ब्लेकआवबो दिन्थियाखै ग्रिनावबो दिन्थियाखै बबेखानि काटारखौ बिथांमोना मोनसेयावबो दिन्थिनो जाहोनारिबो जानो हागौ मानोना इस्माइल हानिया जाय हामासनि हेडमोन बै इस्माइल हानिया काटारावनो थायोमोन स' बिदिब्ला बुजिबाय नोंथांमोना नाथाय बै मेप दिन्थिनायाव नोंथांमोना मोनसे बिथिंखौ नोजोर हो बेवहाय वेस्ट बेंक आरो गाजा स्ट्रिप बेखौ दिन्थियाखै बे मेपआव वेस्ट बेंकनि पिक्सारखौ कमप्लिट इजराइलजों लाफानाय दिन्थिदों आरो लोगोसे जि गाजा स्ट्रिप जेराव हामाजों वार सोलिबाय थादों बेखौबो दिन्थिनाय जायाखै बेनि ओंथिया मा नोंथांमोना गाव साइकोलॉजी खालामदो स' नेक्स्ट जि टारगेट ना बै टारगेटआ जागोन इरान आरो नेक्स्ट मानसिया जागोन सोर नेक्स्ट वान्टेडआ सोर जागोन आली खामेनेई सुप्रिम लिडार अफ इरान बे जेराव थाखाय मानो खारग'आ बेबायदि हुमखि होखादों स' बेबायदि इन्टारेस्टिं जागोन थारैनो बुहुमाव बम बारुदनि जि जुग बेयो खमायनायनि जेबो लामा गैया इजराइला थारैनो खाथि खालाव जेसेबां प्रक्सि दं इराननि बेखौ फोजोबखांनायनि उनाव इरानावबो माबा मोनसेथ' खालामगोन